যতন পুইলানো যতন খুলুমো আর তেকেসে যতন সে চুবামু গতর जों मिया लुकु चुबामु नि बागै जों लुकुथुम मुंगल लुकुनि बागै चिनि मयनि बसला समेन्द्र देब्रमा ताइ बिनि साजला समेन्द्रनि बिनि हामेनि बागै जों लुकुरनो चुबाचुर सानमानि जत जे चुबानाय रगनि जत चाकरि खायनाय जत लुकुरक जे चुबाचुर खायमानि जों बुंनो जों याफारि फायखा जा तंमानि एरपर तेकेसे कबुनो मुसुङो लुकुरनो हके जे चुबानो मुसुंनाय चुबाय मानो जों जे डिस्क्रिप्शन रनाय जों बुंनि एकाउन्ट नम्बर तंनाय जत किसु तंनाय बुंनि अरनो चैनल नो नुनाय जत चैनल नो गति प्रसा चैनल नो नुनाय आ तेकेसे कयमो जो हाबा हाकसाल फाइनो मुसु एके एकाउन्ट इफोन नरक चुबासुर खायमानो आमसुगनो के तेकेसे जोंखे हाय तिप्रसा ऑल मीडिया फुरामनि होयते जों फायो और चुबासुर खायफेखा ते चुबानो मुसुनाय तंहाके बा चुबाय मानो आमसुगनो हामबाय दारानो रुगिरक नायदा मा हामरिदा मानो आबो और मोबाइल नो किसासा नंनो जे जों पारि माने जे लुकुरक सुबा माने नरक जों ताइ चि दल जों पालबाय फायै ताइ लुकुरक अनेकता सुबा सुर खायके मोबाइल नो किसा बनो हामे नाय रे हा गाय तु कखा आंकप फेसान दसरी ताखु बुखु काहाम आनि बसना सुबा सरिखा हामाय नङा सनौखा हान ताखु बुखु आना हामाय समिन्द्र देब्रमा ताखु बुखु हामारेखा तब आनि बसाबा हामतु न हामाय हामेबा हामतु हायाबा हामतु yang asabanya nanya jauh takuro के अफिसार होइते अटो चालकनाय गाड़ी चालकनाय काम खायनाय सबतनो चुबा माने ताबनो चुबा जाखा नरबो गाव ताबो बसबो मासा गना बिहिराबो खिबे गनां थाका एगो बसा हाम बुबा हामयां गा तामा बसबाय कामो माया कासो माया तामा कोनफा खायमा जाया नारा पोसाबो करे जा नगो माय करे जा न इनासनो मायं साय जाव ते ताम खायाबा गा ताय कबालो सकलाय तं हकाबा ताय ताम खाया गावनो चुबा सा खाया जाखा आन स्वामी दर देब्रमानो चुबा सरि जाखा हामाय